Hi everyone, खुलुमबाय लोगोफोरनिसिमबो welcome back to my channel. ओमफ्राय आङो नोंनि न'आव दंफैयो आरोना न'आवहाय दंफैयो नारायनि आङो आलु एवदों ओरै दङ बोरमा बेदर आलुखौ एवनानै लादों आरो आलुखौ एवखांनानै नै थाव होबाय आं रेडि जाजोबखाबाय नै बोरमा बेदर मेरिनेट खालामनानै दोनबाय आलुखौबो एवनानै लाखाबाय ओमफ्राय पियास बानलु ओमफ्राय नै बे मस्ला मा होनो स्टार बारा एलाइचि बेखौ सेरसै आरोना आं थावआव दालचिनिखौहाय पियासखौ हरनोसै जायलायबायसो आरोना आं ओंख्रि संनायानो बोरमाखौ आं ओरै गोजा गाबहोग्रोबाय बेखौ गाबहोग्रोबाय आरोना आङो खनथाम गाबहोबाय आङो ओमफ्राय आलु दंबावो नालाय बे आलुखौहाय हरनानैहाय आं खनसे गाबहोबावनोसै आरो बेनि उनाव नै मस्लाखौबो आं देनानै दोनखाबाय एलाइचि आरि बेफोरखौहाय आलु हरखांनायनि उनावहाय हरनोसै आरोना आङो बेखौहाय माबायदि जायो जानायबासो मिन्थिगोन आरोना लोगोफोर रेडि जाबाय नै बेदरा बोरमा बेदर ओमफ्राय नै ओरै थाइबें लेबु नैबे आलु थालिर ना ओंख्रि आलु थालिर ना ओंख्रिया बे जाहैबाय भाजा जानोसै लोगोफोर जानोसै आरोना लोगोफोर गोथावनो जानोसै आरोना लोगोफोर गोथावनो जोंना मोनजोब्बाय रेडि जाजोब्बाय न'आव हनै जोंहा गय हानहोगासिनो बे गथ'फोरखौहाय गाखोनोबो हाया नालाय हाननोबो हाया नालाय ओंखायनो बे गथ'फोर फैनायफोरखौ गाखोहोयो आरोना हानहोयो पैसे मेरला फैसे ना दे হৈছে কিমান লৈছে এতিয়া কিমান লৈছে তিনটাৰ পাঁচটা লৈছে लाया जाहैबाय हरनायखौ नुवाखै 20 थाखा दां फांसेयावनो नै लोगोफोर गया दहाय हाननायाहाय जि गुफुर गुफुरखा ओमफ्राय ओंखाम जाखांबाय नालाय जानोसै गोथावनो गय फाथै ज्रोमनो गय खाबारिखासो नालाय आंथ' एसे जाबाय आरो आंना नै ओंखाम जाखांनानै गय फाथै जाबाय मोजां ना गय गोथांसो